बिथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय आरो जोंनि देग्लायनि जिथि बावखुंग्रि फोरबो 2023 आव बयखौबो बरायनाय थाबाय आरो देग्लायनि रंजालि बैसागुनिबो गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोबाय। देग्लायनि रंजालि बैसागुआ नोंथांमोन बयनिबो जिउआव गोजोन लाबोथो सोरां लाबोथो होननानै आं मिजिंथिबाय। देग्लायहाय जोंनि गेजेराव मोसाफैगोन बैसागु मोसानाय हान्जा कालचारेल कमप्लेक्स क'क्राझारनिफ्राय। देग्लायहाय मोसाफैगोन बैसागु हान्जा बड'लेण्ड कालचारेल सेन्टार रामफलबिलनिफ्राय। खेबसे गोबारै आखाइ खमनानै होनांगौ रायजोफोर। साबायखर थाबाय।
रामफलबिलनिफ्राय फैनो हानाय बड'लेण्ड कालचारेल सेन्टार हानजानिसिम थारैनो जोबोद समायना जोंनि बर'नि मोसानाय बर'नि दामनाय देनाय रोजाबनाय ओरैबायदि समायना मोसालांबाय आंथ' मोसानो लुगैफालायबाय रायजोफोर मोनसे फोसावनाय